खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गोदानै PMJY मोननाय लुफुंजानो गोनां न'फोरखौ बेखेवनानै होदों। बे बाराव आर'नाइ फालिखौ एमएमसिलिफोरा गावसोर गानाखै। नंगौ, बे बाराव आर'नाइ फालिखौ एमएमसिलिफोरा गावसोर गानाखै। बिथांमोना गानहोदों मुलाम्फा मोनगिरिफोरनोसो। बावैसो प्रधानमन्त्री ग्रामीण आवास योजनानि जोहै सरकारि न' मोनगिरिफोरनो न' थांना बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बासखा जौगाखां खोन्दोनि सिङाव सरकारि न' मोनगिरिफोरनो गोदानै लुनो गोनां गोदान न'खौ फिथा हानानै बेखेवनानै होनायखौ नुनो मोन्दों। नंगौ, दिनैनि सानाव गासै बिटिआर ओनसोलानो गोदानै PMJY मोननाय मुलाम्फागिरिफोरनि न' थांनानै बिटिआरनि एमएमसिलिफोरा प्रमद बर'नि बिथोन बायदियै गोजा फिथा हानायनि गेजेरजों न' लुफुंनायनि खामानिखौ जागायनानै होदों। लोगोसे न' मोनगिरिफोरखौ आर'नाइ फालि होनानै मान होना बरायनायजों लोगोसे जाग्रा मिठाइनि थफ्ला होनायबो जादों। बे PMJY मोननाय लुफुंजानो गोनां न'फोरखौ बेखेवनानै होनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। सरकारनि खुंथायाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि बिथोन लेखायै दिनै जोंनि बिटिआर हालामाव थानाय गासैबो ब्लकआव जेसेबां बुरजा PMI-नि न' जोंनि बेनिफिसियारिफ्रा मोनदों बेवहाय जों EMफोर आरो जोंनि TLCCनि चेयारमेनफोर आरो जोंनि BCDCनि चेयारमेनफोर जों गासैबो दिनै बिथांमोननि न'आव थांनानै खेबसे राहैनो खुन्था गायनायनि मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिया दिनै जोंहा बाक्सा ब्लकनि बेन्दोंआव थानाय जिखिनि जोंहा BCDCफोर दं बेवहाय सोलिगासिनो दं। बेनो बेखौ मोनसे माने बेलेग रोखोमनि मोनसे माने सोलायनाय माने बिराद माने समायना रमायना मोनसे परिबेस दिनैनि बिटिआर हालामाव दिनै जागासिनो दङ। दा नैबे जोंहा बिनानाव दं, बिनि फिसाजो बे आरो बिनि नैबे उन्दै गथ' माने साथाम बिसोरनि न'नि जि अबस्था माने ओरैबादि माने गाज्रि थासारियाव दंमोन बिथांमोना दिनै जुग जुग माने बे जायगायावनो थानाय मानसि न' मोनाखैमोन। आरो दिनै गमामायैनो मोनथारनांगौ मानसिया मोननानै जिबादि हाबाफारि जोंनि अफिसारफ्राबो मावदों बा जोंनि चेयारमेनफ्रा मावदों आं बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय आं साबायखर हरदों। आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिथोनाव दिनैहाय जोङो जाय माने रायजोफ्रा बे न'खौ मोननो हादों बेनिफिसियारि जानो हादों बिथांमोननो जोङो गांसे आर'नाइजों बिथांमोनखौ सनमान होदों। आरो खुन्था थुनायाव जिखिनि माने रांनि खरस बे खरसखिनिखौबो जोङो बिथांमोननो होदों। आरो मोनसे मेसेज होदों जे फैबाय थानाय जि मोनसे समय दङ बेवहाय आरो खुनु पदे माने दुरनिति जानो मोना। BCDCनि चेयारमेना रावबो थाइसेबो थाखा लानो मोना। गोदानै जोंहा सार्भेनि खामानि सोलिगासिनो दङ। आसाम नाङै 9 लाख मानसिनो गोदानै न' होनो थांगासिनो दङ। आरो जों बिटिआर हालामाव 1,85,000 गोदानै न' माने फैगौ बोसोरालागै होनो थांगासिनो दङ। दा बेनि हाबाफारियाबो पेरेलेलि जोंनि ब्लकनि BDO बिथांमोनहा जोंनि BCDCनि चेयारमेन आरो जोंनि माने UPPL आरो BJPनि जि माने दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ लानानै 24 आवार्सनि भितराव 18 आवार्स बिथांमोनाबो सार्भिस होनानै दिनै मोनसे जारिमिन बानायनो थांगासिनो दङ जोंनि गरिब रायजो राजाफोरखौ बोखांना लाबोनो थाखाय। आंनि आखाइजों आं गंबा आङो समाय लादों। आङो गोबां हाबाफारि आंहा दिनै थानायखाय खिन्थु जोंनि TLCC जोंनि ब्लक BDO आरो जोंनि जि चेयारमेनमोन दङ बिथांमोना फुरा जेसेबां जोंहा बाक्सायाव बाक्सा ब्लक हिसाबै जेसेबां बुरजा बेनिफिसियारि दं बिथांमोननि न'आव दिनै वान टाइम वान डे माने मोनसेनो समावनो गासिबो खुन्था गायसननाय हाबाफारिया जागोन। बे मोनसे जारिमिन आरोखि। পয়সা বা ঘৰৰ আঁচনিৰ বিষয়ে যদি ট্ৰেক আছে সেই ট্ৰেকটো আমাৰ বাইদেউক ধুনীয়াকৈ বুজাই দিয়ালৈ মই ভিডিঅ' ডাঙৰীয়াক কৈছোঁ। এতিয়া বাইদেউ আপোনাৰ ঘৰটো চেংচন হ'ল, এতিয়া প্ৰথম কিস্তি আপোনাৰ 32,500 টকা সোমালে। এইটো এই 32,500 টকাই দি আপুনি ঘৰটো বনাই যেতিয়া আপোনাৰ ক্লিন লেভেললৈকে ফাউণ্ডেশ্যনটো হ'ব তাৰপিছত
GRS আপনার জিঅ'টেক মাৰিব জিঅ'টেক মাৰাৰ পিছত আকৌ আপোনাৰ একাউণ্টত আকৌ 48,750 টকা আকৌ সোমাব তাৰপিছত সেইটো পইচাৰে আপুনি ঘৰটো বান্ধি যেতিয়া আপোনাৰ লিণ্টাৰলৈকে হ'ব তেতিয়া আকৌ জিঅ'টেক মাৰাৰ পিছত আকৌ এটা কিস্তি থাৰ্ড কিস্তি পাব আপুনি সেইটো 48,750 টকা পাব টোটেল আপুনি টকা পাব 1,30,000 টকা পাব তাৰোপৰি আপুনি যে কাম কৰিব আপোনাৰ ঘৰটোতে কৰিব তাৰ কাৰণে 95 দিনৰ মানে মজুৰি পাব মজুৰিৰ ডেট 239 টকাকৈ পাব 95 দিনৰ গোটেই টোটেল টকা আপুনি পাব তাৰে 23,655 টকা পাব গতিকে আপোনাৰ ঘৰৰ পইচা 1,30,000 টকা 1,30,000 আৰু 23,655 টকাতে টোটেল আপনার পয়সা পাব আপনি 1,53,055 টাকা পাব এইখিনি টকারে আপনার গোটেই ঘরটো কমপ্লিট হব ইয়ার উপরে আপনি আপনার বিনামূলীয়াকে আপনার মানে বিজুলী কানেকশন পাব আর রন্ধন গ্যাস পাব আর আপনি লেট্রিন পাব সেইখিনি সুবিধা বর্তমান সরকারে আপনার এটু প্রদান করেছে তার কারণে আপনি লিবার কারণে আরো বিরাট চিন্তা করব নালাগে এইটোর লগত আমার হেতু লাইনত আছে দে বাইদেউ হ্যাঁ ধন্যবাদ আমি